हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनैनि भिडिअ आंना बे माने मा जागोन खोन्थानोना खोन्थाया जादों आङो माने भिडिअ बुंना होगोन ना होआ जादों माने बुंनानै होथानोसै आरोना आङो माने आङो दिनैहाय फार्स्ट टाइम बिएफनि न'आव थांनो नागिरदों आरोना बेबो बेसेबांबा गोबावनि उनाव मोजां मोनलायनानैसो दायो आंखौ लांनो फैगासिनो आरो ओमफ्राय आङो दायो रेडि ओंखारनानै दं आरो जोंना न'आ टाउननि एसे बिथोराव नालाय ओमफ्राय आङो दा माबा गारि गाखोनानैसो थांनांगोन नालाय ट्रेन गाखोनो ओमफ्राय दा आङो ट्रेन गाखोनो ओंखारना दं आरोना ओमफ्राय गारि गाखोनानै थांनोसै बेयो फैगासिनो दं आरोना आंखौ लांनो ओमफ्रायो जोङो दा मोनानि ट्रेनजों गाखोसिगोन आरो ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै आरो माबायदि थांनानै माबायदि रायलायहैगोन माबायदि माबागोन ओमफ्रायो बिराद माने गोसोखौनो बोरैबा मोनलायगासिनो आरोना उसुखुथुनो रायलायनो रोङा मोनलायदों माने गारमाखौनो मावनाय मोनलायदों गिनाय मोनदों माने थांनानै लाखिजासिगोनसो नामा लाखिनोबो बुंबाय दङ आरोना ओमफ्रायो खिन्थु आङो थाबोआ आङो फैफिनगोन आरो थांबाय थानोसै आङो दायो नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि आङो देखायलांनोसै नोंसोरनो नोंथांमोननो आरो आंनि बिएफखौ जाय नायनो गोसो कमेन्ट खालामबानो जाबाय आब' फैदों आरोना ओरैजाय आंखौ लास्ट सिं होनफैदों इनो ओमफ्रायो आब' बिब' नालाय रायखागोन ना ओरैनोबाबो बिनानावफोरखौ रायनो हानायनि मोन्थाय दंखायो नालाय दा माने जाय माबा बिनानावफोरालाय गोसोथोनायनि न'आव थांगोन बेखौलाय एसेबाबो रायखागोन होनबाबो आंबो थांनोसै आरो मानिला आङो थांथारगोन आङो न'आवबो आइनो खोन्थायाखै आरोना ओमफ्राय आब'ल' मिथिगौ आइया गैया ओमफ्राय दा आङो खारखुमा लांनोसै आरो सिरि खारखुमाथायथ' जानाय नंला आइया ल'सो मिथियाखै नालाय आब'आथ' मिथिदों आब'आथ' खोन्थाखागोन बियो दा मोनायाव आङो थांबाय थानोसै दायो माबायदि मा बुंनोनो रोंला आङो न'फोरखौ खोन्थाहैनोसै आङो नोंथांमोननो माबायदि आंनि बिएफनि न'आ नायलांबाय थाबानो जाबाय थुदो बिदिब्ला जों थांखालि जि दैबाना जादोंमोन आरोना माने जोंनिथिंजाय जायाखै आरो साहाथिं जोंना साहा जायो नालाय ओमफ्राय खोलाथिंजाय थिगसे दै जादोंमोन आरो ओमफ्राय माइफोर दंजोबोमोन सब माइफोरखौनो नुजोबलायाखै सब दै नुजोबदों फुरा दै गोजा आरो ओमफ्राय जोंनिथिं हले जायाखै आरो ओमफ्रायो जाय बे ड्राइभार सालायदोंना बे गामिनिनो आरोना गामिनियानो होनजायो गामिथार नङाबाबो गामि खाथिनि ओमफ्रायो ड्राइभारखौबो गुमैसो जाखायो आरोना ओमफ्राय ड्राइभारखौ देखायबाय आङो मोखांखौ हालायले हाराव मिनिनानैसो खोन्थालायबावो होननायलाय लोगोफोरा आङो थगायदोंसो आरोना माने बिएफनि न'आव थाङा जोङो बे आदानि फिसाजो गायत्रिखौसो बरमायाव दोनहैनो नागिरदों बियो माने बेनिफ्राय लखिमपुरनिफ्राय बरमायाव फरायनो थाहैनो नागिरदों आरो ओमफ्राय जोङो आदा बाजै आब' बिसानिनो आदानिनो बिनानाव ओमफ्राय जोङो ज' दोनहैनो नागिरदों आरो आङो माने थगायदोंसो आरोना ओरैनोसो बेखौसो दोनहैनो नागिरदों जोङो लखिमपुरनिफ्रायसो ट्रेन टिकेटखौ दानदोंमोन नालाय माने इसानि न'आ लखिमपुरावसो नालाय जोंनि गगामुगाव दखान होफैयो आरोना इसा ओमफ्राय बेनिफ्राय जोङो ज' थांबाय आरो लखिमपुरसिम ओमफ्राय लखिमपुरनिफ्राय जोङो ट्रेन गाखोनो थांसिगोन आरो नङा बुंना होदो एसे मा बुंना होनो थिनबाय बिफाया गाबज्रियाव दहाय आं मा होनदोंमोन हौवाना थांनो होननाया नङा आंखौसो थफ्लाया मोनबेसे जाखोनाय थफ्लाया मोनसे नैबेबो नामा मोननै बेबो मोनथाम मोनब्रै बेबो मोनबा ओमफ्राय नै सयथा नै मालाय गारिजोंसो गेलेगासिनो बिसिनायानो सब गारि जाजोब्बाय बेना गारिजों गेलेयै हरनि 10ता जालायनोसै दाबो उन्दुआ नै थेख्लाख्लानो थांसै जोंहा दे बाय बाय दे बाय गैला थाल गैला गारि मोनबाय नालाय थाल गैला थांसै जोंहा थांनो ओंखारबाय आरो दायो जोङो नै खोमसि ओमफ्राय आङो आयंनाव बिहु फालि लाफैदों आरो गांसे माने दा मोनायाव उन्दुनायाव खरसायाव लानांगोन नायनो आयंआ लान्थिनो गरमाव गस्ला गाननो हायानो बेहा जोंहा आइनि बिब' गेदेर लेथ्रा नुथारदोंनो नै बिहु फालिखौ लांसै आङो थादो दे होनबा आयं थांनोसै गुफुरसो बेनो गुफुरसिन जों आइनि बिब' मैदानावनि बिथोराव फैबाय टिकेट दानग्राफ्रा नाय मालाय टिकेट दानगासिनो जि गोबाव नेनांसिगोन जोङो 1 घन्टा नेनांसिगोन 22:09 जादों दासो गायत्रिया मालाय टेबोल लाखाबाय नै फरायनो बेड टेबोल लाखाबाय बिसनायाव जिरायना फरायनो
फरायग्राना फरायग्रा नुदो बिसनामानि टेबोल लानानै फरायनो नागिरदों नेबाय थानांसिगोन दायो जोंहा लान्चि एसे बाब्रि दिहुनलायदोंब्रा ओरैजाय दिहुनलायनांगौ मबाइलाव ओंखारबा आंनाबो लान्चिखा जोंहाना लान्चि गोजाखा नेनोसै दसे जिरायनानै दे सोर फास मोनहैयो सुबम आब'जों नोंजों फोथारदों इदि होननायखौ मोननै गाखा मोननै आयौ गोलैगोन दै गानाङा इदि होननानै मोननै टाइम पास जिरायबाय थानो बानानैनो जोङो मायाव फैदों मेंबायलै फैगौ ट्रेना जोंना गोजाननिफ्राय नेयै दासो थांनोसै जोंहालाय जोंनिया मोनफैबाय जा दायो उन्दुना सिखारना बोरैबा नुजोब्बाय थम गाखोनोसै दायो उन्दुनानै सिखारनायनि अबस्थाखौ नाय जोंखौ उन्दुना सिखारनाय बायदि नुबाखिना स्रांसो नुबावदों होनलायदो नङाबा बुथे अबस्था गैया जोङो थम गाखोनोसै दायो मोनफैबाय गायत्रिनि पिजिआव मोनफैबाय दायो देखायगोन र' दा गायत्रिनि पिजिखौ र' ओमफ्राय देखायनि सोरबाफोर फैनानै नायफैनोबा गायत्रिखौ नामा नै बरमायाव गायत्रिनि हस्टेलाव मोनफैबाय आरो दायो जोङो गायत्रिनि हस्टेलखौ मोखाङावनो दखान दंखायो गायत्रिनि आड्डा जासिगोन बियो बोरमाया जि गिदिरखानो नै थफ्ला थिखोनांदों जोंहासो गायत्रिना रुमा गोजौआवसो आरोना गाहायाव नङा गायत्रिना ओरै जा बरमायाव नै अट' गाखोबाय जोंहा थांनोसै मसलपुराव थांनोसै आरो दायो खावलिया माबायाव थाबोलासिनो हस्टेलाव थाबोलासिनो जोंजोंसो खारफाबोबाय बरमानि सोर लोगो दं आंनो खोन्थाहर बरमानिफ्राय मसलपुराव मोनहैनानै आरोबाव जोङो गायत्रिनि थाखाय बाजार खालामनो आरो मसलपुरनिफ्राय बरमायाव थांफिननो नागिरबाय आरोना ओमफ्रायो बाजार खालामखांनानै गायत्रिनि रुमाव दोननानै इसनावनो आनैमोननावनो हर थाफैफिननोसै आरो ओमफ्राय बेनिफ्रायसो जोङो अखानायै न'आव गिदिंबोफिननोसै आरो दा जोङो थांबाय थानोसै बरमा टाउन मोनफैबाय जोंहा बरमा टाउन हारसामा टाउन आनैया जों इसानावनो थादों आरो गायत्रिया दा माबा लागासिनो मुस्रि लागासिनो गायत्रि मुस्रि लानायखौ देखायनो र' पार्पल कालार लालायबावबायसो आङो गासिबखौबो मा बायदोंमोन भिडिअ लाजोबलायदो आरोना ओरैनो अकल मुस्रि बायनायखौल' आङो भिडिअ खालामनानै लाबाय आरो ओमफ्राय बेफोरखौ बाजार खालामजोबखांनानै जोङो बिनि उनावहाय गायत्रिनि कलेजखौ नायनो थांबाय आरो फैनायावनोथ' कलेजखौबो नायलांखानोसै होननानै रुमाव थांखांनानै रुमफोराव मालखौ दोनहैखांनानै ओमफ्राय कलेजसिम फैबाय आरो जोङो नायनो होनना गायत्रिनि कलेज नायनो थांगासिनो जोङो दायो फैनायावनो जोङो बरमा कलेजखौ नायनानै थांखानोसै आरो माने हस्टेलनिफ्राय एसे ओरै सानजामोन नामा हस्टेलनि सानजा ओमफ्राय आङो साहा बायदिसो मोनगासिनो बिथिंजाय गोदान नालाय जोङो फैफेराखै नालाय दिगखौनो हमनो हायाखै देखायगोन र' बरमा कलेज माखासे नै गावस्रा उनथिंजाय बरमा कलेज 1971 दिनैसो फार्स्ट फैफेरदों बरमा कलेजाव आगान होफैफेरजेनदों होनलाय बेबो गायत्रिनि दारैनो नामा उन जाबोथारबाय इसानै जि लिरदो थाबायबोखादों सानैजों लिरदो बयलार बिमाफोर
गस'नानै बारायबायसो थादोबा कुइन्टेलसेनि खाथियाव जाबाय नामा 76 जाबावबाय 80 जाहां जाहां 80 जाहां दै नै अखा हासोगारदोंमोन इयाव दहायो जों जानो नागिरदोंमोन गोथां गोजासो मोनथ'वाखैनो नै कलेज थांलायला ना थांलायला फैदो फैदो थांसै थांनोसै जोंहा अखानायै फुङावनो सिखारनानै जोङो मसलपुरनिफ्राय रङियासिम फैबाय आरो ट्रेन गाखोनो गायत्रिखौ इसानावनो आनैमोनावनो गारबोबाय मसलपुरावनो माने मसलपुरनिफ्राय 15 आगस्ट बायोब्लाथाय क्लास लानो थाखाय रुमाव दोनफैसिगोन आरो आनैमोनानो ओमफ्राय जोङो दोननानै फैबाय जोङो न' फारसे गिदिंबोफिनबाय आरो जोंना गोजान नालाय आरो बायसिना खाथिसिन जायो नालाय बिसोरो दोनफैसिगोन आरो गायत्रिखौ जोङो थांसै आरो दायो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन थेंक्स फर वाचिं